जि दायो ससियेल मिडियायाव जि बुंबाय थानाय बाथ्राफोरखौ लानानै बहानिबाफ्राय सासे अमर ब्रह्मनो ओंखारबोदों, अमर सिंह ब्रह्म। दा बे अमर सिंह ब्रह्मआ जि बाथ्राखौ लानानै बुंबाय थादों, नैबे थामथि जि बिटिआर जि गोजोन गोरोबथा, दा बे गोजोन गोरोबथाखौ बा बे बिटिआर गोरोबथाखौ बिथाङा बहाबा गंगा दैयाव भासाय हरनांगौ ना मानांगौ होननानै बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा आं गिबियावनो बिथांनिसिम सोंहरनो लुबैदों आरो बिथाङा क्लियार मोनसे होनांगौ। अमर सिंह बिथाङा बर' रायजो राजानि इन्टेलेक्चुवेल लेभेलनि जानानै बाथ्राखौ बुंदों, ना अमर सिंह ब्रह्म बिथाङा माने पार्टीनि बिपिएफ पार्टीनि जानानै बुंदों, ना गाव व्यक्ति हिसाबै बुंदों? दा नैबे जि मोनथाम पइन्ट आङो अमर सिंह ब्रह्म बिथांनिसिम आङो बेखौ सोंहरदों बा खावलायदों, जाहाथे बिथाङा बेनि क्लियारखौ होनांगौ। दे नोंथाङा बुंदों नैबे थामथि गोजोन गोरोबथाखौ माने गंगा दैयाव गारनायनि जि बाथ्रा, आरो बिथाङा माने बे गोरोबथाखौ माने गाफ्लेनानै माने जुगारनायनि जि बाथ्रा, बिथां अमर सिंह ब्रह्मआ बबे मंगल ग्रहनिफ्राय जोनोम मोननानै गासैबो माने दिनै बर' हारिनि बबे गोरोबथाया मोजां आरो गाज्रि बेबायदि बुंनाया जोङो जातिनि थाखाय खुब दुखुनांथाव, लाजिथाव। आरो बेबायदि सासे नेहात सुबुङा मोनसे गोरोबथाखौ गावनि न'खरनि बाथ्राखौल' सिन्था खालामनानै माहारिनि ओनसोलनि रायजो राजानि बर' जातिनि सिन्था खालामालासिनो बाथ्रा बुंनायनिफ्राय खिन्थु बे अमर सिंह ब्रह्मना मा, सोर बे माने मा रिटायार पार्सन बियो, गावखौनो आइएएस रिटायार सानखो ना मा सानखो? बे सोदोब गैयै माखासे बाथ्राजों रावजों आङो बिथांखौ बुंनो सानदों। दा बेनिखायनो बे बिथाङा बे बुंनाय बाथ्रानिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। आरो नैबे गोजोन जि गोरोबथा बिटिआर 2020 सननि जि 27 जानुवारि जि गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों नोंथांनि न'खरा, नोंथांनि साखुरिया हयथ' लाब जायाखैनि थाखाय नोंथाङा बेबायदि बुंदों जानो हानाय। किन्तु दिनै जोङो सनितपुर जिल्लानि बाखिन्दा जानानै बिटिआर ओनसोलनि बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना बे गोरोबथानि गेजेरजों खिन्थु जोङो लाबालाब जादों। बे थामथि गोजोन गोरोबथा, बेवहाय एबसु एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो बायजोआव थानाय इउबिपिअ बे आफाद मोनथामा बे गोरोबथाखौ खालामनानै जोङो बे थामथि गोरोबथानि गेजेरजों एसेब्लाबो बर' रायजो राजा बिथांमोना हका मोननाय मोनसे राहा लामाखौ जोङो बेनिफ्राय मोननो हादों। नोंथां अमर सिंह ब्रह्म, नोंथाङा मिथिया नामा बायजोआव नोंथांनि बिटिसि ओनसोलाव थानायनिख्रुइ बांसिन बर' रायजो राजा बिथांमोना बायजोआव दङ? किन्तु बे मोनथाम जि गोरोबथा जालांबाय 1993 2003 सनाव, बे मोनथाम गोरोबथायावबो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना बाहागो लानाय, बिनि अंखिदार। आरो बे गोरोबथाखौ खालामनायनि थाखाय बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनाबो गावनि माने जिउ बावदों। जोंनि बिमाफ्रा रेन्डि जानो गोनां जादों। जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना पुलिस आर्मिजों बुख्रुब जादों, सान्दुं अखायाव जोंबो हुस्रिखावनाय सासे सासे जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो। नोंथाङा गावखौनो बिराद इन्टेलेक्चुवेल साननानै नाङा फाङा बाथ्राफोरखौ गेजेर गेजेर बुंलाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांखौ आङो वार्निं होनो सानदों, नोंथांखौ सोदोब गैयै माखासे रावफोरजोंसो जोङो उननि समाव बुंनो गोनां बाध्य जागोन। नोंथाङा जुदि नाङा फाङा बाथ्राफोरखौ बेबायदि सोरनिबा एजेन्ट जानानै जे बेबायदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोब्ला, दा बेनिखायनो नोंथाङा साननो नाङा बे थामथि गोरोबथानि गेजेरजों सनितपुराव दिनै 60टा गामिया हाबबाय। नोंथाङा मिथियाखै नामा? बे 60टा गामिया हाबनायनि उनाव थांनाय 22 तारिखनि जि बिटिसिनि जि इलेक्सन 2025नि नैबे 22 तारिखनि माने सेप्तेम्बराव जि जालांनाय, बेनि गेजेरजों सनितपुर रायजो राजा बिथांमोना माने गोदानै जोङो देग्लाय 6 सिटआव इलेक्सन होनो मोनदों। आरो बे भटखौनो लानानै दिनै गोदान गभर्नमेन्टआबो फर्म जादों, आबाद दाजादों। दायो जाय बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिआरनि जे गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै दङ, नोंथाङा बेखौबो मिथिनाया मोजां। दा बे गोरोबथानि गेजेरजों बायजोआव थानाय बर' फिसाफोरा न'खरफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खरा बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना बिकेडब्लिउसि बिनि मोननो हादों। दा बेनि गेजेरजों जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि पेकेज मोनबाय थादों, बिनि गेजेरजों नांगौ बायदि जोङो सुफुंनो हायाखैब्लाबो एसेब्लाबो जोङो राजनिति भाबै जोङो आवगायनो हानाय, राजनिति भाबै सोरबा सासेया मिनिस्टार एमएलए गिदिर जानो हायाखैब्लाबो इएम जानो हानाय मोनसे राहा लामाखौ जोङो बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोननो हादों। थांनाय मोननै एकर्डआव खिन्थु जोङो बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना जेबो मोननो हायाखै। बे एकर्डनि गेजेरजों सनितपुराव थानाय, बिसनाथआव थानाय, गलाघाटआव थानाय, कार्बि आंलंआव थानाय आरो गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय रायजो राजा बिथांमोना फरेस्ट डिलार एक्ट आयेननि अधीननि गेजेरजों हानि मोन्थायखौ मोनदों। नोंथां अमर सिंह ब्रह्म, नोंथाङा बेखौ मिथिया नामा?
नोंथाङा बहा जोनोम मोननाय नोंथाङा हयथ' माने गावखौनो सानदों मंगल ग्रहनिफ्राय आङो फैनानै नैबे रायजो राजाफ्रा माने जाम्बा जाम्था जोङो बिथांमोनखौ माने ओरै बुंब्लानो बिथांमोना मानिगोन होननानै सानना लादों नामा नोंथाङा बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ नोंथांनि सोमोन्दै नोंथाङा नैबे समाव गावनि न'खरनि थाखाय माने गभर्नमेन्टनिफ्राय मा फायदा लादों आरो लायाखै जों बिखौ बेसेबां पर्यन्त जों मिथिगौ दा बेनिखायनो नोंथाङा साखरि थानाय समाव नोंथाङा बेसेबां साधु भाबे खामानि मावलांनाय जोङो बिखौ मिथिगौ दा बेनिखायनो नोंथाङा सासे जोङो नोंथांखौ नेहात होननानै बुंगोन सासे बिइअ सासे रिटायार पार्सन जानानै सासे नोंथाङा माने गिदिर माने गावखौनो खायद एकाडेमि बान्था मोनगिरि सासे आइएएस अफिसार रिटायार पार्सन सासे एसिएस रिटायार पार्सन होननानै माने बुंना लानो थाखाय माने बेखिनिल' बाखि दङ बायदि आं नोंथांखौ सानदों दा बेनिखायनो नोंथाङा बे गंगा दैयाव माने बिटिआर गोरोबथानि जि माने बे लिरना लाबोनाय बेखौ गंगा दैयाव फोसावनायखौ माने फुजा हरनांगौ मानांगौ रायजो राजानि गेजेराव माने मोनसे जि गोजोन दिनै जि मोनसे मोजां जि मोनसे थासारि बै थासारिखौ नस्थ' खालामनो नोंथाङा जि नाजानाय बेनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो दा नोंथाङा मिथिगौ जों बर' रायजो राजा बिथांमोना बयबो मिथिगौ 2020 सननि सिगाङाव जोंनि फरायसाफोरनि बै समनि सेंग्राफोरनि अबस्थाया मामोन कलेजाव जुदि जोङो न'खरनिफ्राय कलेजाव जुदि फैयोमोनब्ला नांगौ समाव मोनाबिलि समाव जोङो न'आव मोनहैयामोनब्ला बै न'नि बिमा बिफाया दिनै 6टा 7टा जाबाय मोनानि समाव आंनि फिसाज्लाया मानो मोनफैयाखै बहाबा लामाया आर्मि पुलिसजों माने माबा मोनसे बिपदाव गोलैबाय नङा बेबायदि हदाय मोनसे टेनसननि गेजेरजों जोंनि बिमा बिफाया जोंखौ खांबोदों बाबोदों आरो बेबायदिनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना रायजो जाबोनो गोनां मोनसे परिबेस बेबायदि बारलांदों दा नोंथाङा नैबे बाथ्राफोरखौ बुंनानै बै मोनसे थांनाय जि मोनसे समनि जि परिबेस बै परिबेसखौ नोंथांमोन बायदिनि थाखायनो माने दिनै नस्थ' जायोब्ला बेबायदि मोनसे परिबेसआ फैफिननायनि मोनसे लामायाव दङ दा बेनिखायनो नोंथां अमर सिंह ब्रह्म ना मा नोंथाङा जाहाथे रिटायार जाबाय नोंथांनि रिटायार जानायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरजों थानानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों थानानै मोजां मोनसे परिबेसआव थानानै जाहाथे नोंथाङा खामानि मावलाङो हारिनि माहारिनि गिदिर बाथ्राफोरखौ बुंनानै गावखौनो माने सोरदोबा मोजां मोनजानाय खामानिखौ मावनायनिफ्राय गोजानाव थायो आङो बेखौ सनितपुर जिल्लानि रायजो जानानै सनितपुर जिल्लानि बाखिन्दा जानानै आरो बाहेरायाव थानाय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय रायजो राजा जानानै नोंथांखौ आङो खावलायहरदों दा बेखिनियानो गोजोन्थों।